बेखौनो बुंनो सानो जे जोंनि जायगाया एसेबां दै लोमदों दा जोंहा अमाबाबो गोजावलांजोबबाय जि जोम सिजोबबाय माइ माइरं बोखांनो हायासै सिजोबलांबाय बाथाम न' लुनो होननानै एसे बाथाम दोनफैदोंमोन बेबो गोजावलांबाय। ओरैनो मा नुकसान जाखो नोंसा न'खराव? माइरंआबो सिदों ओमफ्राय जि गासिबो सिजोबदों। जि गासिबो स' रायजो राजाफोर नायदो भिलेज गोजोनपुरि बिसमुरि रिलिफ केम्प ओमफ्राय पस्ट अफिस बिसमुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार पुलिस स्टेसन क'क्राझार बिटिआर आसाम पिन नाम्बार 783370 37 न'खर होनना बुंदों। एडाल्ट माने बैसोगोरा सुबुंफ्रा 119 जन दं माइनर्सफ्रा उन्दैफ्रा 37 दं। सोरबा गैयैफोर लेखा फरायनो हायै गथ'फोरनो बियो बेबायदिनो अनसुंथाइ होयो गावनि चेनेलनि दारै बे गोबांथार हेफाजाब होयो बेबायदिनो दासिमबो मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन बेबायदिनो आसा खालामदों दिनैबो बेयाव नोंसिनि बे रिलिफ केम्पआव फैनानै बिथाङा नोंथांमोननि दुखु दाहा बेबायदि रिलिफ थानांनायखौ दिनै बिथाङा खबर लाफैदों। बे खबर लानायनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरनो नोंसिनि बे दुखु सैनांनाय खस्थ' थानांनायखौ बिथाङा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय बियो फैदों। बेबायदिनो खामानि मावगोन नोंथांमोनाबो नोंसिनि समस्याफोरखौ नोंसोर माबायदि थानांदों नोंसिनि न'फ्रा माबोरै लोमजानांखो बेखौ बिसोरो फट' खेबनानै लाजोब्बाय। दा बियो हगारसिगोन आरो नोंसिनिफ्राय बेबो सोंनानै लागोन मा समस्या जानांखो माबायदि जानांखो माबायदि खस्थ' दं नोंसिनि साननाय हनाय नोंसिनि मा जानांखो बेखौ नोंसोर फोरमायनानै लाबानो जाबाय। दा बेनि सिगां बेनोसै आं नोंथांमोननि सिगाङाव आं खिन्थानानै होबाय बेबायदि मोजां खामानि मावगासिनो दं आरो उनावबो मावलांबाय थागोन नोंथाङा। हामबायसै। खिन्थु नोंसोरो बे आखाइजों बेखौ सिनायाखै खोमा जोंना बे देबोरगाव ब्लकनि आफादगिरि बियो प्रेसिडेन्ट बे जोंनि देबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जाबाय दा। दे खुलुमबाय। नोंथाङा सेक्रेटारि देबोरगाव सिनायखायो बिसोरो ब्रह्म जितेन ब्रह्म। खुलुमबाय नोंथांमोनखौ BMC चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। दायो आं बुंदों ना आं फेसबुकआवबो मोनसे पस्ट होदोंमोन जे दायो क'क्राझाराव गोबां अखा हाबाय आरो लोगोसे बे अखा हानायखौ नुनानै आङो मोन्दांथि मोननानै जे रायजो राजाफोरनि बिराद खहा जासिनलाय होननानै आं बुंदोंमोन। थारैनो नंमारगौ गोबां बर' सुबुंफ्रा बेवहाय लाला बिलानि बेवहाय मोनसे न'आवनो थानो गोनां जादों जमायै आरो लोगोसे बेवहाय गोबां मददनि गोनांथि जाना दङ। बेवहायनो बिथांमोननि दैबाना लोमजानाय जायगानि गामिनि क्लिप्सखौ आं देखायखाबाय आरो देखायबावगोन नोंथांमोननि सिगाङावहाय। आरो लोगोसे बे गामिनि मुङा जाबाय गोजोनपुरि होनना बुंदों क'क्राझार गोजोनपुरि बिसमुरिनि जायगा एरियायाव गोग्लैयो। ओमफ्राय दा मोनसे इस्मागाव बा महनपुर होननाय जायगायाव बिथांमोना BCDC इस्मालिगाव महनपुर होननाय मोनसे BCDC आव बिथांमोना बे मोनसे न'आवहाय देरा लानो गोनां जाथ'दों रिलिफ केम्प खालामनो गोनां जादों। आं बेयावनो माखासे नैबे आदानिफ्राय आं सिगांग्रो मिथिग्रोनोसै। स' आदा नोंथांमोननि जि जाथाय जानाय बिनि सोमोन्दै। जोंनि जाथाय जानायाथ' दाख्लै मोनानिफ्रायनो 9टासोनिफ्रायनो जादों आरो ओमफ्राय जानानै जोङो बेबायदि न'आव थानो हायैलाय बिदिनो थफ्लाबो लाबोस्लाबनो हांसो दाउ अमा फारौबो जों लाबोस्लाबनो हायाखिसै मानसि गोजा जोङो मानानै बासायनानै न'निफ्राय खारबोनानै नैबे जायगायाव जमा जाफैनानै थाफैनो गोनां जादों आरो। दाउ अमा गासिबो माबा दैजों थांफाजोब्बाय नामा? दाउ अमाफोरखौ जोङो मोनस्लाबाखिसै आरो माखासे बिसिना बायसिनाफोरखौबो जों मोनस्लाबाखिसै बिदिनो न' लुनो दोननाय बाथाम थिंफोरखौबो जोङो हास्लाबाखिसै आरो बोथ्रोदनो बे समावहायनो जोङो फैनो गोनां जाना फैदों। अब्ला बे गासिबो दैजों थांफाजोब्बाय? दैजों थांजोब्बाय औ जों बेखौ नागिरनानै मोनाखिसै मानो होनोबा जों आफांनि मानसिफ्रा सोरबा सोरबा बोखांना लादों होननाय जों खोनादों आरो। आं बेवहाय नैबे मादैनिफ्राय आं माखासे बाथ्रा मिथिनो लुबैदों। मादै नोंथांमोननि दुखु जे बेवहाय सानबेसे जाखो थाफैनाय आरो लोगोसे माब्लानिफ्राय नोंथांमोननि दैबानाया स्टार्ट जादोंमोन? जोंनि दैबानाया बुधबार मोनानिफ्राय बांसिन जादों। बुधबार 8टासोनिफ्राय जों ओरैहाय बिसमुरि बाजाराव एसे बोरि दंमोन नालाय जों बाहाय फैनानै थाफैनांदों। मोनानि 8टानिफ्रायनो थाफैनांदों आरो जों सोरबा थफ्लाफोरखौ बोखारस्लाबनो हायासै मानसिफ्राल' फैबाय बिदिनो जादों।
बिराद स' दायो जोङो माने नैबे गथ'फोर जागोन ना गथ'फोरनाव सोंनो नागिरदों नों मा नाम ना मानानि फिरफिला बसुमतारी फिरफिला बसुमतारी बेसेबां क्लासाव फरायो क्लास 5 क्लास 5 ओमफ्राय नोंसिनि न'आवबो दैबाना लोमदों औ नोंसा न'खराव साबेसे दं साब्रै नोंसा न'खराव साब्रै ना औ अके ओरैनो मा नुकसान जाखो नोंसा न'खराव माइरंआबो सिदों ओमफ्राय जि गासिबो सिजोबदों जि गासिबो दाउफ्राबो थांजोब्बाय दाउआथ' मोनासैदां मा नाम नोंनि नामा नानि अनसुलि ब्रह्म अनसुलि ब्रह्म बिनि नानि नामा ओमफ्राय बेसेबां क्लासाव फरायनाय थाखो बेसे हा थाखोथाम अके ओमफ्राय नोंसिनि गामिनि मुङा गोजोनपुरि नोंसिनि न'आवबो दैबाना औ अके नोंसा न'खराव साबेसे जोंना साब्रै अके मादै जि दायो नोंथांमोननि जायगा बेखौ नायफैनानै आं दुखु मोनदों आरो ना जे नोंथांमोना बेवहाय थोन थानांगासिनो दङ नङा होमबा जानाय लोंनायनि बेबस्थाया माबायदि बिदिनो मैया सारमोन जा एसे फैदों बेखौनो जाना दं आरो जों थोजासे जागोन जायाखै औ जादोंना ओमफ्राय दा नोंथांमोना रायजो राजा बा सरकारजों मा फोरमायनो सानो सोरखाराथ' हरनो होनदों अननानै बेखौ जोंबो आसा खालामदों आरो ओमफ्राय आयंआ मा बुंनो सानो दिनैनि बे जाथाय जानायावहाय बेखौनो बुंनो सानो जे जोंनि जायगाया एसेबां दै लोमदों दा जोंहा अमाबाबो गोजावलांजोब्बाय जि जोम सिजोब्बाय माइरं बोखांनो हायासै सिजोबलांबाय बाथाम न' लुनो होननानै एसे बाथाम दोनफैदोंमोन बेबो गोजावलांबाय आरो दा फिसाफ्रा फरिखामोन जोंहा फिसाला सासे दङमोन दा बेबो हनै फरायनो हायासै दैनि थाखायनो दा जों दस्रायाव दोनहैथ'नाय जाबाय आरो गावसिनि बे बाबामोननि टिचारानो बेखौ लांनानै लाहैथ'बाय आरो फरिखा बायजासे दा थांलाय फैलायबो खालामनो हाला आरो आंबो बेमारि दै गासोम दोनलांनो हाया उन्दै गथ' आंबो दै गासोमबानो दा लोमजाखांबाय थायो बङाइगाव हस्पिटालनिफ्राय लाबोनानै दाख्लैसो लाबोदों आरो आंखौ आं नोगोर बेमाराव गोग्लैनानै दङ दा जोंहा जेबो गैया न'खराव बिराद दुखिया जोंहा जा एसे मालायनि आदि गायनाय एसे होफैयो बेनो सिजोबलांजोब्बाय आरो जोंहा आरो बेबायदि समावनो नोंथांनि न'खराव दैबानानि गाग्लोबनायनि स्टार्ट जाबाय बा जाथाय जाबाय नङा होमबा औ बिदिनो जाहैबाय दा आं बेमारियावनो गासिबो दैबानाबो जाजोब्बाय दा जि जोम सिजोब्बाय थानो जोंहा जेबो जायगायानो गैला आरो जोङो दा बेवहायनो फैनानै थाफैनांबाय दा बिराद उसुबिदा ओमफ्राय सरकारा माबा मोनसे मदद होनो थाखाय मानसि सफैयाखै ओरैनो बेवहाय सफैदों फैथ'वाखै बै मानसि गिदिरफोरा बांद्राय एसे गिदिरसिना फैनाय जायाखै आरो दा एसे एनै बिसिनि फिसा फिनला मानसिया फैनानै जोंनो जानाय खायद' होफैदों दा जों बेजोंनो सोलिनानै दंबाय दं आरो उन्दुनायनि थाखाय जि सुबिदा माबायदि बाहाय जोङो उन्दुनायनि थाखाय एसे उसुबिदा जानानै दङ दा जोङो हनै प्लास्टिकबो मोनाखै जानाय लोंनायावबो मैया बिराद खस्थ' मोन्दोंमोन दिनै गेस होफैनानै बेहायनो फाला संजालायबाय थानाय जादों आरो जोङो न'से संखांबा न'सेया संनाय जाहैदों आरो जोङो दा बिराद खस्थ'यै सोलिनानै दङ जों दा प्लास्टिकबो सोरखारनिफ्राय मोनथ'नाय जायाखै दा जोंनो थानो थाखाय एसे जों गामियाव एसे थानो थाखायबो जोंनो एसे माथावरि साथावरि खोनानै होफैबा बै सारमोनहा खोनानै होफैबा एसे मोजां जागौमोन आरो जोंनो एसे सुबिदा जों थैजासेनि थाखाय जों संसार जानो थाखाय एसे हरै जोंनि दै जाम्फै फिसा दं बिथिंजाय माथावरि बाङाय खोनानै होबा जों मोजां मोनगौमोन आरो जाहाथे दैबाना जायिनि थाखाय नङा होमबा औ जाहाथे दैबानाया जोंनाव बेफोरबायदि दा लोमफैथों सिगां समावथ' जों थाफैनायाव बेफोरबायदि लोमाखैमोन दा जोङो हरै जोंनि आफाङाव सुइस गेट मोनसे दङ बे सुइस गेट होनायनि थाखायनो जोङो बिराद उसुबिदायाव गोग्लैनानै दङ बे सुइस गेटखौ होनायनि थाखायनो जोङो बिराद दैबाना जानानै थाबाय थानांगौ जानानै फैदों खिन्थु जों सिगाङाव बेफोरबायदि नुवाखैमोन बे सुइस गेटखौ होनाय लोगो लोगो जोङो फिसा फिसौ बेफोरबायदि जानाय लोंनाय थानाय बिराद खस्थ' मोन्दों आरो ओंखायनो जोङो बे सुइस गेटखौ माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो दस्राफोरजों एसे दै दानगारना हरबाबो एसे मोजां जागौमोन एसे माथावरिफोर खोनानै होफैबाबो मोजां जागौमोन आरो सिगां समावहाय दा बेखौनो जों लुगैयो आरो एसे माथावरिखौ खोनानै होफैदों जों थानो थाखाय एसे सुबिदा जोङो दा बेवहायनो थानांगौ जोंहा बिराद दुखिया हा हु गैयिनि थाखाय जों बेफ्रावनो थानो गोनां जादों आरो दायो जों मिथिबाय बाथ्राखौ जे मोनसे सुइस गेट होदों बे सुइस गेटनिफ्रायनो दैया एसे लोमसना फैदों माने मादैया बुंदों आयंआ बुंदों जे बे सुइस गेटनि दैखौ एसे बबेबा मोनसे जायगाथिं दानहरबा एसे सेमनो हागौ बा माथावरि खोनायोबा एसे मदद मोननो हागौ स' आं बेवहाय माखासे सोंबावनि नैबे आयंनिफ्राय बियो माखासे बाथ्रा बुंनो होननानै मिथिनो लुबैदों मादै नोंथांना मा नाम आयंसो जागोन दा आङो आयंसो जागोन मा नाम रन्जिला बसुमतारी अके मेगनाव बारा नुजोबा ना स' मा बुंनो
बुंनो सानो नोङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय सरकारनि सिगाङाव आङो दै लोमजानायाव दाउ अमा गलांजोब्बाय थैलांबाय खहा जालांबाय ओमफ्राय न' लोमजोब्बाय थोरसि लथा माखासे गलांबाय ओमफ्राय बे माल माथायाबो माखासे गलांबाय आरो आं बिराद गोबावसै लोमजानाया बिदि जादों आरो ओमफ्राय दा आं लोमजासोनायाव दं आं दा बिरादनो मा लोमजादों नोङो आङो मोनायावबो लोमजायो नै दाबो लोमजादों लोमजागासिनो दं सान हर लोमजाखायो बेसेबांसो गोबाव जाखो बे लोमजानाया गोबावथारसै मा बेमार बियो मा बेमार माने बिदिनो डाक्टारफ्रा नायो ओमफ्राय मोनजोबा बिदि जानानै दं आरो दा बेबायदि समस्यायाव गोग्लैनानै दं आं ओमफ्राय बेबायदिनो दा गोबाव जाथारबाय आङो बोसोरथाम बोसोरब्रै बे बै खेबसे माबा जानाया दैबाना जानाया होमबाबो बियो बेमारिखा मा बुंनो सानो जेनेबा आङो बिराद निरख गैथारा आरो आङो रावबो गैया आंहा फिसा हिन्जाव सासे BA पास जानाय दङ मोसाथिं बायनानै एसे फैसा थाखा मोनो ओमफ्राय आं बोरमा मेन्दा फिसिनानै बेजोंनो आं आंनि फिसानो गाननाय जोमनाय होयो आगोलाव आं बैसो गोनाङाव स्कुलाव मावदोंमोन बाथौ आश्रमाव आरो बहाबा उइभिंआव इन्सट्राक्टर मावहैदोंमोन एमब्रयदारि निटिं काटिं निबो इन्सट्राक्टर जानानै आं फैसा खामायनानै फिसाखौ फेदेरदों फोरोंदोंमोन आरो गोरलैनिफ्राय ओमफ्राय दा आंहा थांनाय बै दैबाना खेबसेयाव न' गिदिरमोन जों बिमा फिसा थाग्रा साहानि न' बेखौ खुरखालांजोब्बाय आं दा बिनि जेबो अनसुंथाइ मोनाखै आब' रानिया फैदोंमोन आंखौ गाबनायखौ सोंखारिदों मानो गाबनांगौ नों होननानै ओमफ्राय आंथ' प्रमिला रानि औ ओमफ्राय नोंथ' बिराद साहित्य सभा बर' समाज आरो माबा आबोबनि खामानि मावोमोन नों बेबादि मारै रायजो जाखो होननानै आंखौ सोंखारिबायसो आरो आब'आ आं गाबबाय ओमफ्राय आंनो 3000 थाखा होलांदों औवाफोर बायनानै एसे दोबथा होनानै हा खोदो होननानै आंनो बे 3000 थाखाया माबा जायासै आं दाबो बोखांनो हायाखै नोंसोर नायनो हागोन आंनि फिसाया आंखौ अननायजों बे न' गोबायावनो आंजों गजबनानै दङ जेरावबो थाङा आरो बे 3000 न' लुनायाबो आरो दा दैबाना जाफिनबावबाय बोरमा गग्रा बानायबाय आङो बाख्ला बायनानै दा बे खुरख'लांजोब्बाय थिङाबो गोजावलांबाय माखासे इन्जुर होदोंमोन आङो ओरैहाय बोरमा मेन्दा गलांनो हायैनि आफाफोर ओमफ्राय ओरैबायदि माने दुखुनांथाव जाथाय सिगाङावबो दैबाना जाखांबाय जायगायाव आरोना ओमफ्राय आरो बेबायदिनो बेयाव गोबां मानसिफोर दंबावो मादैया माबा मोनसे बुंगोन माबा आङो नै फिसाफोरनि फरायनायनि थाखायबो लान्दा खान्दा जाजोब्बाय गासिबो आं बेमारिजों बेसेबांबा गोबाव बोसोर मास मोनबा 6 मासानो आङो बेमारि जानानै थाबाय आरो दा हनै बे समावनो दैबाना जानानै होबाय बायदिसिना खहा जालांजोब्बाय दाउ अमा बोरमा गासिबो खहा जालांजोब्बाय हास्लाबासै हरनि समाव लोमनायनि खोथा नालाय हास्लाबासै आरो नै फिसा सानै दङ सासेया सेकेन्ड इयार एबार एडमिसन लानांगौ बेखौबो हाला आङो एडमिसन लानानै होनो आरो फिसालायाबो देग्लाय मेट्रिक होदोंमोन मेट्रिक होनानै गाज्रि जादों रिजाल्टआ आंनि बेमारिनि थाखायनो रिजाल्टआ फिसालानि रिजाल्टआ गाज्रि जाबाय आरो बाहायबो नै आं दा एडमिसन लानानै होफिननो हाला आं बेनिखायनो सरकारनिफ्राय बे फिसा सानैनि एडमिसन लानायनि थाखाय माबा मोनसे राहा हरो लुगैदोंमोन सार ओंखायनो आङो दा हनै सरकारनिफ्राय एसे लुगैनायखौ मोनोबा आं फिसाफोरनि फरायनायखौ सुफुंनो हागौमोन आरो आंहा दा जेबो राहायानो गैया जेबो राहायानो दाख्लै बेमार सरकारनि मानसि फैगोना फैयाखै गिदिरा फैयाखै माने फिसा फिसौआ फैदोंमोन ओमफ्राय बिसोरो दा जेबो खौरां होनाय जायाखै आरो नों बेनि सोमोन्दै नोंनि दुखुनि सोमोन्दै फोरमायना लागोन लायाखै जोङो फोरमायनो मोननाय जायासै बे माखासे गिदिर मानसिफ्रा जोंनि गाहाय मानसिफ्रा फोरमायनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ सरकारा जोंनि काहानिखौ मोनथिजोबलांनाय जायाखै सोरहा मा काहानि जादों सोरबा आंनि देहाया दासिमबो मोजाङै गैया डाक्टार गिदिरनाव सिगाङाव बेमार जाफुनाय समाव लांदोंमोन ओमफ्राय दा लांफिननो हानाय जायाखै दा मा बेमार जादों नोङो बेमारा बिदिनो
माबा बेमारखौनो माबाबो मोन्दों गासिबो बेमारखौनो मोन्दों आरो नै टिबिबो मोननाय जादों टिबि बेमारबो मोननाय जादों आरो मेलेरिया टाइफयडबो बारा जानाय जादों आरो अनेकथा बायदिसिना बेमार खिन्थादों बिखायाव गाराय जानाय मा जानाय बेफोरखौ गासिबो खिन्थाजोबदों आरो बेमारा ओमफ्राय दा एसे मोजाङाव दङ ओमफ्राय दा थांफिननो मोनाखै मुलि लायफिननो मोनाखै दा बिफायाबो फिसाफोरनि फरायनायखौ दुखु मोननानैनो दा दस्रायाव थांनाय जादों दा बिफायाबो हनै दस्रायाव थांदोंबाबो खामानि मोजां मोनहैयासै दासिमबो थाइसेबो थाखा हरनो हानाय जायाखै माने बेवहाय गोबां दुखुथिया मानसिफोरानो दंजोबो आरो ना नों माने फिसाजो माने माबा मोनसे बुंनो आं फिसाया हाग्रा बंग्रा खाथि बन लायो खस्थ' फिसाफोरखौ आंनो फोथाङो दखान बाजार लाजिया फांजिया मेथाइ बायदिसिना फानलाबायनानै सारमोन आङो नोंसिनिफ्राय अननानै माबा मोनसे नोंसोर खायदा राहा होयो नामा बेफोरखौ आङो आजावो स' दायो गोबां सुबुंफ्रानो बेवहाय गावबागाव मोनसे पार्सनेलि लाइफजों दुखु जानानै दं आरो लोगोसे बेनि गेजेरावबो दै बानायाबो जे लोमनानै होबाय गोबां दुखुनि बाथ्रा स' बयबो खौसेथि जालाय दायो गुवाहाटि बायदि बिराद गिदिर बायदिसिना दैबाना जादोंमोन दा जोंनि बड'लेण्डआवबो सफैहांबायानो आरो क'क्राझारावबो दैबाना लोमहांबायानो आरो नैबे बिसमुरिनि सिङाव थानाय मा होनो गोजोनफुरि गामियाव दैबाना लोमनानै बेवहाय गासै 157 सुबुङा नैबे मोनसे फिसा न'आव एसेबां नायदो जायगाखौ देखायजोब बे जायगायाव गासिबो दंजोबो बेवहाय दंजोबो थोन आरो बे न' सिङावनो गोबां सुबुंफ्रा सोरबा लोमजानाय सोरबा बेमारि जाना दंखायो अलरेडि स' बेयाव लगाय लथाय जानानै दङ रायजो राजाफोर स' बिनिफ्रायनो सरकारा एसे बिनि सायावहाय नोजोर लाखियोबा मोजां जागोन बेखौ रायजो राजाफ्रा खावलायदों आरोना आरो लोगोसे बबेबा मोनसे आइथुगाव होननाय मोनसे जायगाथिंबो जादों गोबां जायगाथिं दैबाना जादों आरो बिनि बारहुंखाबो फैदों आरोना रायजो राजाफोर स' बे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा शेयार खालामना हो जाहाथे नोंथांमोना खौसेथि जानानै जों बेखौ मदद खालामदिनि स' अननानै शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना मदद खालामनो गोसो जादोंब्ला जों जगाजग खालामनानै मदद खालामहरनो हागोन आं बेखौनो गोसो गोरबोयै नोंथांमोनसिम खुलुमनानै जासिहरनाय थाबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय स' रायजो राजाफोर नायदो भिलेज गोजोनफुरि बिसमुरि रिलिफ केम्प ओमफ्राय पस्ट अफिस बिसमुरि डिस्ट्रिक्ट क'क्राझार पुलिस स्टेसन क'क्राझार बिटिआर आसाम पिन नाम्बार 783370 37 न'खर होनना बुंदों एडाल्ट माने बैसोगोरा सुबुंफ्रा 119 जन दं माइनर्सफ्रा उन्दैफ्रा 37 दं गोरलै गथ'फ्रा नायलाय बिसोर उन्दै गथ'फोर ओमफ्राय टटेल 156 न'खरा सुबुङा बेयावहाय बे मोनसे न'आवहाय हाबनानै दङ जायफोर मदद खालामनो गोसो जादों जोंखौ कल खालामहरनो हागोन जोंनि नाम्बारा जाबाय 7740039057 आरो लोगोसे स्क्रिनावबो होबावगोन नाम्बारखौ स' नोंथांमोना खौसेथि जानानै बयबो बर' सुबुं जायफोर रिलिफआव थानाय बेखौ मदद खालामनायखौ जागायफिननांसिगोन मानो होनोब्ला दा दै बानाया जोंनि फुरा आसामाव लोमनो थाखाय थियारि गुवाहाटियावबो लोमजोब्बायानो क'क्राझारावबो लोमजोब्बायानो स' बिनिखायनो नोंथांमोन